Halo logoफोर नामखौ बयखौबो आंनि सोमोन्दै YouTube चेनेलाव गिबियाव बरायग्रोना लाबाय। स' लोगोफोर दिनै जों मोनाबिलि पिकनिक स्पटआव दंफैयो दा मोनाबिलि पिकनिक स्पटआव जों सफैबाय दा नोंथांमोननो भिउखौ देखायलांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासेल' नायलांबाय थादो। स' लोगोफोर जों दा थांबाय थानोसै भिडिअखौ देखायलांबाय थानोसै नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे भिडिअखौ। नै जोंहा मा होनो दालाङाव फटक लालाबायबाय जोंनि लोगोफ्रा बिदिनो सोरबा फटक लाबाय सोरबा बिदिनो जायगायाथ' एसे मोजां गावनो आन्था नोंथांमोनाबो फैनानै नायदो खेबसे मोजाङैनो ओमफ्राय फैनानै पिकनिक जाबोयो जोंबो पिकनिक जानोसै फैखादों नालाय बेयाव जायगा मोजां नागिरनोसै बेयाव दसे फटक लादों आरोना जों बै गोजौखैसो जाहैगोन आरोना बिराद मोजां आरो जायगाफ्रा नै बैयाव मा होनो जोंनि लोगोफ्रा दै खावनानै बेदर आरिखौ सुस्रांबाय बेबायदिनो सुस्रां फैबाय आरोना इलाय फैबाय जोङो मोखां इरिखां जासिगोन आरोना दा फाइनालि जोङो बेदरखौ सावनानै लाबाय अमा बेदरखौ सावबाय ओरैहाय आरो अमा बेदरखौ एवबावनानै लाबाय माखासे आरो दाउ बेदरबो एवदों अमाफोर जायैनो दाउ एवदों ओरैहाय अमा जायैनो दाउ एवबाय ना मा होनो अमा बेदर जायैनो दाउ एवखानांगोन ना बयहाबो बिराद मोजां सेक होदों आरोना अमा बेदरखौ बिराद मोजां होनानै लाबाय जोङो थ' नोंथांमोनाबो बिदि फैनानै मालाय सेक होनायखौ बायनानै जाबाय बिराद दाम लायो बेनिखायनो जोङो खम समावनो जानाय बायदि जोंनो सेकखौ होबाय आरोना ओमफ्राय जोङो जाखां इरिखां बै जानाय समाव आङो भिडिअखौ खालामनो हायासै माने आङो बिराद बेयाव मा होनो जोङो माबा माबि राननाय होनायाव जोङो थानांबायना बेयाव बेनि थाखाय जानायफोरखौ जों खेबनानै बिराद मोजां नुयो आरोना मोना भिउखौ नुनाया साना फिसा बिराद मोजां ओमफ्राय दैलां मैलांबो दङ गाखोग्रा नै मालाय गाखोग्राफ्रा गाखोलायगासिनो नै बिराद मोजां आरोना जायगाया बिराद मोजाङानो गावनाथा माने गोदानखाय बांद्राय इमान मोजां नुथ'वाखै आरोना एसे माने फैगोन बोसोराव बिराद मोजां जानो हागौ नोंथांमोना एबार फैनो हायासैबा फैगोन बोसोराव फैबानो जाबाय बिराद मोजांसिन जागोन एबार बोसोराव बानाय गोदान नायलाय बिसोरो बानायफुंजोबनो हायासै माखौबा इमान मोजां जायासै आरोना बांद्राय थेवबो नोंथांमोना गोजोननाय लादो बिराद मोजाङानो जायगाया आंनि थाखायबाथ' मोजाङानो मानो होनबा ओरैहाय बिराद मोजाङानो हमना ला बिराद मानसिफोरबो फैदों लैहोर फैनानै पिकनिक जाफैदों थांदों फैदों जादों मोजां आरोना जायगाफ्रा इमान खस्थ' मोना ओरैहाय मा होनो जों फैनाया मा होनो जायगाया जोङो मा होनो माबाजों मा होनो काजलगावजों फैदों जों डाइरेक्ट बेंटलजों फैनानै जों डाइरेक्ट फैबाय ओमफ्राय बेयाव ओरै फैनानै एसे गोजान जायो आरोना बिराद मोजां न'बो बानायनानै दोनो आरोना थोरिनि न' बानायबाय बिदिनो बिराद मोजां जायगा ओइ दैया नैबे दैया मा होनो माबा बान्दो आरोना बै खरारा दैया दा खोन्थागोन आं नोंथांमोन नायलांबाय थानाय भिउफोरखौ नै सान हाबसि बोरैबा नुदों एसे सान हाबसियाव बिराद मोजां नुयो आरोना नोंथांमोना मोजां मोनगोन आरो नै बेयाव दै माने बे दैया दै सिङाव बे दैखौ बोहैयो आरोना बे दैया मा होनो बे दै सिङाव प्लास्टिक बहायनानै अन्थाइ होनानैसो बानायनाय बे दैया बोहैया माने बे प्लास्टिक होआबाथ' दैया रानगोन ना बेनि थाखायनो प्लास्टिक होनानै साजायनाय आरो दैखौ बिराद मोजां नुयो नै हाजोखौबो बिराद मोजां नुहुरो जोमैफोरजों हाजोफोरजों बिराद मोजां आरोना जायगाया एकदम फैनो बालायनाय ज' मानसिनि थाखाय आरो ओजों बिदिनो जायगाफ्राबो एसे मोजां ना बेखायनो फैनो बालाय बयबो नोंथांमोनाबो खेबसे थांनानै नाय पिकनिक जानानै फै बिराद मोजां जायगा माथो बुंबावनो आं भिडिअखौ बारा गोलाव बानायाखै मानो होनब्ला बिराद जानाय लोंनायावनो टाइम थांखाजोबदों बिदिनो संनाय खावनाय बिदियावनो टाइमा थांबाय बिदिनो मोनासो बानायनो मोनबाय आरोना भिडिअखौ मावाबाबो जायाना जों पिकनिक जानो फैनाय जों सङाबाबो जानो बिनि थाखायनो संबाय आरिबाय बिदिनो खामानिखौ जों गासिबो ज' मावलायलायखायनो हारसिंथ' फैनानै भिडिअफोरखौ बानायनो हायाना बेनिखायनो ज' मावबाय एरिबाय बिदिनो मावबाय खामानि दामानि मावनानै बेरायफुंजोबनो मोनासै आरोना मोजाङानो जायगायाथ' नोंथांमोनाबो खेबसे फैनानै नाय ओरै दालांफोरबो बानायदों बिराद मोजांनो स्टाइलनो दालांफोरखौ आरो जोमैफोरा बिराद मोजां नुहुरदों दैयाबो बोहैदों गोजां बोथोरखाय जोङो गोजांगोन होननानै बारा दुगैयासैना बे दैफोरजों गगा मोनगोन आं दुगैलायासै जों ओरैनो नै दैफ्राथ' जि मोजां बोहैदों दुगैथावनो आरो दालांफोरखौबो नै माबायदि बानायदों नायबानो जाबाय बिराद मोजां दालांफ्राबो दंफांजों साजायजोबनाय आरोना जायगा भिउफ्राथ' मोजां खालाम
मोजांखा। नोंथांमोना खेबसे फैनानै नायदो, बिराद गोजोननाय मोनगोन। नोंथांमोना खेबसे फैनानै नायथार बे मा होनो मोनाबिलि पिकनिक स्पटआव खेबसेबाबो फैथार लाइफआव आरोना। एबार बोसोराव फैनो हायासै, नेक्स्ट बोसोराव फैदो आरो नेक्स्ट बोसोराव फैनो हायाबा नेक्स्ट बोसोराव फैबानो जाबाय। एबार बोसोराव गोदानखायसो बारा मोजां नुवाखै जानो हागौ, नेक्स्ट बोसोराव बिराद मोजां जानो हागौ। बेखौ मा होनो मोनाबिलि पिकनिक स्पटनि कमिटिआ बेखौ साबसिननिफ्राय हामसिन खालामगोन होननानै आं आसा खालामो आरोना। फैगोन नेक्स्ट बोसोराव बिराद मोजां जानो हागौ। एसे गोदान नायलाय जायगाफ्रा एसे मा होनो बारा मोजां नुवाखैबाबो दा मोजाङानो। लामाफोरनि थाखाय एसे प्रब्लेम आरोना, लामाफोरखौ फैगोन बोसोराव मोजां बानायगोन होननानै आं आसा खालामबाय। दिनै भिडिअ एसेनोसै, बाय बाय लोगोफोर, उननि भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन।